अब हो जाओगे फिदा। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जे सोलिबाय थानाय सनि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजनाव जे लाइभ जे एपिसड सोलिगासिनो दङ सुपार डान्सार चैप्टार 5 बेवहाय जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर'आबो दासिमबो बाहागो लागासिनो दङ नाथाय जोबोद दुखुनांथाव नैबे सप्तानिफ्राय सुपार डान्सार चैप्टार 5 नि जे एलिमिनेशन खालामनाय बा सोरनिबा जुदि स्क'रा खमब्ला सोरनिबा जुदि पार्सेन्टआ खमब्ला बेखौ आउट खालामनाय सोरखौ मोजां मोनदों सोर अनसायनाय मोनदों बेखौ नायनानै सोरखौ सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय आउट खालामनाय जागोन नैबे सप्तानिफ्राय जागायबाय बा फार्स्ट एलिमिनेशना जागायबाय बेखौ एलिमिनेशन होननानै बुङो जाय सुपार डान्सार चैप्टार 5 आव कम्पिटिशननिफ्राय माने आउट जानाय बिथाङा जायगाखौ लानो हायासै 30 of 30 स्करखौ मोनासै आरो गोबां पार्सेन्टेजफोरखौ मोनासै आरो बेखौ सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय आउट खालामनाय जाबाय फार्स्ट एलिमिनेशना नैबे थांनाय सानडे नैबे सप्तानिफ्राय जागायबाय अब्ला जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर'आबो जागोन नामा आरो नैबे सप्तानि जे फार्स्ट एलिमिनेशना जाय फार्स्ट आउट जानाय सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय बे सोर जाखो आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां तो गोबां गोबाव जाबायमोन बिदि सुपार डान्सार चैप्टार 5 नि जे लाइभ श' जे सोलिबाय थानाय बिनि आपडेट लाबोया दा गुबुन आपडेट लाबोदोंमोन तो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव नैबे माने इम्पर्टेन्ट आपडेटखौ होनो नागिरदों सुपार डान्सार चैप्टार 5 नि आपडेट तो बेयाव थांनाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि फिसा अप्सारा बर'आबो सुपार डान्सार लाइभ टेलिभिजनाव जे जागायनायनिफ्राय दिनैसिम जायगाखौ मोनबाय थादों टप 5 आव दासिमबो माने कम्पिटिशनाव एपिसोडआव बाहागो लानो मोनबाय थादों नाथाय नैबे सप्तानिफ्राय जाय कन्टेस्टेन्टआ फुल मार्क मोननो हाया फुल पार्सेन्टखौ मोननो हाया नैबे सप्तानिफ्रायनो जागायबाय जे एलिमिनेशन होननायखौ जायखौ सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय आउट खालामनाय जायो दा बिथाङा बेवहाय बाहागो लानो मोनला दा जाय मुम्बाइनिफ्राय न' फारसे गोबां खस्थ' खालामनायनि उनावबो मार्क मोननो हायैनि थाखाय न' फारसे मेगनाव मोदै लानानै खुगायाव खुदै लानानै गोसोखौ माने खामग्लि होनानै गावनि नाजानाय थांखिखौ नागारनानैब्लाबो न' फारसे थांनो गोनां जायो नैबे बुस्थुआ नैबे सप्तानिफ्राय जागाबाय अब्ला नोंथांमोना नैबे सप्तानि फार्स्ट एलिमिनेशना सोर जाखो होनोब्ला नोंथांमोना मिथिखायो तो फार्स्टआवनो आं नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिप होगोन जाय कन्टेस्टेन्टआ नैबे सप्तानि फार्स्ट एलिमिनेशन बा फार्स्ट आउट जाबाय सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय तो बिनि ससे भिडिअ क्लिपखौ होगोन तो बिनि भिडिअ क्लिपखौ नाय नोंथांमोना अब हो जाओगे फिदा। मेरे मूव्स और एक्सप्रेशन से रहना तो संभल मैं ही हूँ जो बनने वाली हूँ द नेक्स्ट धक धक गर्ल। थारैनो नोंथांमोना नुदों नैबे ससे भिडिअ क्लिपखौ बे भिडिअ क्लिपआव नुनायानो जाबाय बे सिगाङाव अप्सारा बर'जोंबो पारफर्मेन्स खालामदोंमोन आरो अप्सारा बर'जों पारफर्मेन्स खालामनानै बिथाङा 30 of 30 स्क'र मार्कखौ बिथांमोना मोननो हादोंमोन तो खाबुखौ मोनदोंमोन नाथाय नैबे सप्तायाव बेखौ ओरैबायदि फोसावनाय जाबायदि जायखौ नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपआव नुबाय आरो फार्स्ट एलिमिनेशन जानायानो जाहैबाय काव्या सिंहआ नैबे सप्तानि फार्स्ट एलिमिनेशन फार्स्ट सुपार डान्सार चैप्टार 5 निफ्राय आउट जाबाय तो अब्ला नोंथांमोना एसे आन्दाज खालामदो काव्या सिंहआ अप्सारा बर'जोंबो पारफर्मेन्स खालामदोंमोन अब्ला जुदि इसेबां मोजां पारफर्मेन्स खालामसेयावबो जुदि आउट जायोब्ला अप्सारा बर'आबो दासिमबो जोबोद मोजां पारफर्मेन्स खालामगासिनो दङ बयबो सापर्ट होगासिनो दङ बयनिबो हेफाजाब मोनगासिनो दङ तो हरखाबैनो जुदि नेक्स्ट उइकआवबो एलिमिनेशना जागोन तो अप्सारा बर'नि नामाबो फैगोन नामा
नैबे गोबां कुइसन जानानै फैबाय जोंनि गेजेराव जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर'नि सायाव। तब्ला जों मा खालामनांगोन अप्सरा बर'खौ लाखिनो थाखाय अप्सरा बर'खौ जोङो देरहाहोनो थाखाय बा एलिमिनेशन जानायनिफ्राय आउट जानायनिफ्राय जोङो माबायदि हमथानो हागोन दा बेखौ जोङो गोबां साननांगौ। तब्ला काव्या सिंहआ एसेबां मोजां पारफरमेन्स खालामोमोन बिनो जुदि आउट जाबायब्ला अप्सरा बर'आबो आउट जागोन नामा आरो आसामनिफ्राय जाय नर्थ इस्ट इन्डियानिफ्राय ट्रेसि चाकमा आसामनिफ्राय आइडिहासि उपाध्याय दा बिथांमोनाबो जुदि एलिमिनेशन जागोन नामा सोर जागोन नर्थ इस्ट इन्डियानिफ्राय सोर एलिमिनेशन जागोन नोंथांमोना बेखौ गोबां साननांगौ जाहैबाय। अप्सरा बर'आ जागोन ना आइडिहास्रिया जागोन ना ट्रेसि चाकमाया जागोन दा फैगोन नेक्स्ट उइकआवबो माने एलिमिनेशना जाखासिगोन आरो दा बेखायनो नोंथांमोना अप्सरा बर'खौ जुदि उइनार बा एलिमिनेशन जानायनिफ्राय जुदि हमथानो सानोब्ला अप्सरा बर'नि जे अफिसियेल फेसबुक पेजाव थांनानै दा बिथांनि भिडिअसफोरखौ नायनानै बिथांनि पारफरमेन्सफोरखौ नायनानै नोंथांमोना हाजासे हायो शेयार खालामनानै लाइक कमेन्ट खालामनांगोन अप्सरा बर'नि सायाव। अप्सरा बर'नि जे पारफरमेन्स भिडिअखौ नायनानै लाइक खालामनांगोन कमेन्ट खालामनांगोन शेयार खालामनांगोन बिथांखौ अप्सरा बर'खौ मटिभेशन होनांगोन आरो बिनिफ्राय साबसिन पारफरमेन्स खालामनो हाथों होननानै अप्सरा बर'खौ सापर्ट होनांगोन अब्लासो अप्सरा बर'खौ जोङो फैबाय थानाय समाव उइनार खालामनो थाखाय बा एलिमिनेशन जानायनिफ्राय जोङो हमथानो हागोन आरो दा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बेखायनो बयबो अप्सरा बर'नि सायाव एसे नोजोर होदो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे हाय शेयार खालाम दिनै बर'नि फिसाया जुदि सुपार डेन्सार चेप्टार 5आव जुदि उइनार जायोब्ला जोंनिनो फिउचारनि थाखाय मोजां जोंनिनो माखासे नेक्स्ट जेनेरेशनफोरनि थाखाय उन जोलैफोरनि थाखाय बे मोनसे थुलुंगा गोनां जागोन मानोना बेफोरबायदियाव गोबां लाइमोनफोरा बाहागो लानांगौ बेफोरबायदिजोंसो माने लाइमोनफोरा गावनि जिउ खांनायजों लोगोसे गोबांथार हारिनि माखासे गेदेर माने थुलुंगा बा गोबां हारिमु बिथिंनि थुलुंगा गोबां माने निउ जेनेरेशनफोरनि गोसोआव माने मटिभेशनखौ लाबोनो हायो। दा बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजां माखासे बाथ्राफोरखौ साननानै अप्सरा बर'खौ जोङो उइनार खालामनो थाखाय नाजानांगौ माने गोबां सापर्ट होनांगौ आरो अप्सरा बर'खौ। दा अप्सरा बर'नि बिनानाव जोबोर मोजां माने हिन्दी रायलायो जोबोर मोजां बाथ्रा बुङो दा नोंथांमोनाथ' थारैनो नुखादों जानांगौ बा सिनायखायो। तब्ला नोंथांमोना जुदि अप्सरा बर'खौ उइनार जाजानो लुबैब्ला नोंथांमोना सापर्ट खालाम आरो भिडिअखौ शेयार खालाम हाजासे हायो। दा नैबे आपडेटखौनो आं नोंथांमोननो होबाय नैबे सप्तानि जे सुपार डेन्सार चेप्टार 5आ गोबाव सम जालांबाय नाथाय एलिमिनेशन खालामनाय जायाखैमोन आउट जायाखैमोन रावबो नाथाय नैबे सप्तानिफ्राय नैबे सानडेनिफ्राय फार्स्ट आउटखौ खालामजेननाय जाबाय जायखौ काव्या सिंह बिथाङा माने गोबां मेगनाव मोदै गोसोआव दुखु लानानै जाय पारफरमेन्स खालामग्रा प्लेटफर्म सनि टिभि एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि जे प्लेटफर्म नैबे जायगाखौ गारनानै थांनो गोनां जाबाय। दा जोंनि बर'नि फिसा अप्सरा बर'आबो बेफोरबायदि दाजाथों दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो फैबाय थानाय समाव अप्सरा बर'खौ उइनार खालामनायाव नोंथांमोना हेफाजाब हो। दा नैबे आपडेटखौनो होबाय नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट फोरमायदो अप्सरा बर'नि नामाव आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम बयबो मिथिथों बयबो मिथिना लानाया मोजां अप्सरा बर'आ उइनार जानो हाथों सुपारस्टार डेन्सार जानो हाथों थ' बेखायनो नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय। थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय।